नोंसोरलाय मा जायगायाव बेबायदि एफा दोनथुम जिरायखो? औलै सार आंखौथ' नै होथेजोब्बाय बे हायनारिया नुस्राला आङो जेबो। जिरायस्राला आं बाला बिसोरजों। दे सार बुंदो एबार मा बुङो नुजोब्बाय आङो नोंखौ एबार। हाद साला मोसौ माहा गाखोहैदों नोङो? मामबार ओंखार। नुवालै सार जेबो नुहुरा नोंखौबो नुबावासै सयथिबो थगायमाराखै आङो। बे हायनारि लामब्रायानो होथेबाय थायो आंखौ। सार थेफाया आंखौ मासो बुंबाय हनै लामब्राय लुमब्रायसो बुंलायलांबाय मानोथो नायनानै थाबाय थाखो बेखौलाय। बिखौ आयेननि हेफाजाब लाथारनांगोन सार। ना मा होनो बेरग' लावगामोन? साला सिख्रु गिला नाद बुलथु गैजा रोङै आंखौ मा खि मोनजानो माहानिफ्राय खोनानै बेरग' होनलाबायखो नोङो? आरो सेकेन्ड टाइम बिदि बुंबावोबा थाम्फै खोबथारनाय बायदि खोबथारगोन आं नोंखौ। नोंखौबो आयेननि बेरेखा लानांसिगोन बाला। सार सेंग्राफोरखौल' रायबाय थाबा जाया दै सिख्लाफोरखौबो आयेननि बेरेखा लानांगोन। सिख्लाफोरखौबो नोजोर हो एसे। मेगनानो गिदिरखा नालाय बेखायनो बेरग' होनजादों। साम' लादाय जानानैसो जोनोम होदोंमोनदां नोम्माया। नै बालाबावगोन आं गेन्द्रा बुसा नोंनि क्लासखौ। न'आव थांनानै खिन्थाहैजोबनोसै आं नोंखौ जुमाय लोंनानैसो क्लास खालामदों होननानै मदारु साला। नङालै हासेन आं नोंखौ एदावदोंसो। अबदारलै खिन्थु आंखौ दिनैनिफ्राय बिदि जानला मोनला दा बुंखा। सार ओमफ्राय बिदिनो डायलग मारिबाय थानोसै आंनोलाय जिरायनो बेबस्था लाला। थोद साला मोद्रा नों दाबो जिरायबावाखैसो? बेयावनो जिरायफैफिन माबार। फैदो थेफा आं नोंखौ नारला एबार ओरैजाय दावलांसै आं एसे लावगानथिंजाय फैदो। सिख्लाफोरनि खाथियावबाथाय जिरायजानो बाथारोलां बालनि। थौ लावगा आथिं दावलांसै थेफ्राया फैफिनसिगोन नै। जायगा गैया मा गैया माहा दावलांबाय थानांगौ जाखो? हनै सार हायनारिया आंजोंसो सिथाबफैबाय। आयेननि बेबस्था लादो सार बेखौ माबार। नङाबा गोसो थोलायनायसो जालायलांगोन। बेथ' मोजांनिसो बाथ्रा। गोसो थोखो माथो जाखोब्रा एफा मोजां सिख्ला। आंबा फसायो हायनारिखौ। सारालाय लोंनानैसो फैदोंना खर'आसो गाज्रि। दे गासिबो सिरि थादो क्लासखौ सुरु खालामसै। सोरना मखस्थ' जाखो आं मैया थिननाया? गसं। मा खर'नि गोजौ गाखोजोबखो नोंसोरो? ओंखार। हल्था गरम सार गावनो गसंनो होदों। औलै सारा गावनो सोंथारदोंमोन। थांजोबदो दिनै क्लास लाबाय थाला आङो समानो बारखाबाय।